खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव व्हाइट डिscharge एबा बगास्राबनि थाखाय माखासे नखरारि राहाफोरनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। डक्टर हान्सा यगेन्द्रआ व्हाइट डिscharge एबा बगास्राबनि थाखाय नखरारि राहाफोर फोरमायदों। मिथिनानै ला बे जेंनाजों मोगा-मोगि जायोब्ला आइजोफोरा मा खालामनांगौ। मुंदांखा यगा गुरु हान्सा यगेन्द्रआ मुलि गैयालासे बगास्राबनिफ्राय उदां जानो थाखाय माखासे मिथिंगायारि आरो गोहोम गोनां राहा सुबुरुन होदों। फै जों बिसोरनि सोमोन्दै सोलोंनि। आइजोफोरनि योनिनिफ्राय बगास्राब जानाया सोलेरनि मोनसे सरासनस्रा बिखान्थि। बेयो योनिखौ साखोन-सिखोन आरो सावस्रिनां लाखिनायाव मदद खालामो। नाथाय गोबां खेब बगास्राबनि जेंनाया गोबां बारायो, जायनि जाहोनाव उसुबिदाया बांलाङो। जुदि नोंथाङाबो बेफोरबायदि माबा मोनसे जागासिनो दं, अब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय हेफाजाब होनो हागौ। डक्टर हान्साजी मुङै मुंदांखा यगा गुरु हान्सा यगेन्द्रआ गावनि इउट्युब चेनेलाव मोनसे भिडिअ शेयार खालामदों। बे भिडिअ'आव बिथाङा मुलि गैयाजासे बगास्राबनिफ्राय उदां जानायनि माखासे मिथिंगायारि आरो गोहोम गोनां राहाफोर फोरमायदों। फै जों बिसोरनि सोमोन्दै सोलोंनि। रोंग'साफोरा फोरमायो दि गिबियाव बेखौ बुजिनाया गोनां दि सरासनस्रा बगास्राबा रेजें, गोजों आरो जेबो मोनामनाय गैयै जायो। नाथाय जेब्ला बेयो गोमो, गोथां एबा दोहि बायदि रोजा जायो, लोगोसे आलौनाय एबा माननाय जायो, बेयो इनफेकसननि लैखोन जानो हागौ। दानिया फैदो बेखौ फाहामनायनि माखासे नखरारि राहाफोरनि बादै सावरायदिनि। गिबियावनो दङ दोहि एबा छास बाहायनाय। डक्टर हान्साजीआ बुङो दि जुदि बांद्राय बगास्राब जायो, अब्ला सानफ्रोमबो 1 खुरै दोहि एबा गिलासे छास ला। बेयाव थानाय मोजां बेक्टेरियाया योनिखौ मोजाङै लाखियो। नैथियाव दङ दुन्दियानि दै। 1 सामुस दुन्दिया बेगरखौ दैयाव सोमना दोन आरो फुंनि समाव खालि उदैयाव बेनि दैखौ लों। बेयो सोलेरखौ बेक्टेरियाजों जुजिनायाव मदद खालामो, जाय गुफुर सावस्रिनि जेंनाखौबो लासै-लासै खम खालामो। थामथियाव दङ नारिखल दै आरो थाव। गिलासे नारिखल दै लों आरो गावनि जाग्रा आदाराव नारिखल थावखौ बाहाय। मोन्नैबो एन्टिबेक्टेरिया आरो सोलेरखौ गुसु खालामनायाव मदद खालामो। ब्रैथियाव दङ भिन्डिनि दै। सासे यगा गुरुआ बुङो दि भिन्डिखौ दैयाव फुदुंनानै फुंआव खालि उदैयाव लोंब्ला सोलेरनिफ्राय बांद्राय खुदै ओंखारनायाव मदद मोनो। बाथियाव दङ निम थावजों दुगैनाय। बेफोर गासैनिबो अनगायैबो गुसु दैयाव निम थावनि माखासे थरथिंफोर होदेरनानै बेयाव जिराय आरो आसुनि मुद्रा खालाम। डक्टर हान्साजीआ बुङो दि बे राहाया प्राइभेट अंगनि साखोन-सिखोन आरो गोराथिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। बेनि अनगायैबो माखासे बाथ्राफोरनि फारसेबो गोसो होनांगौ। बगास्राबनि बेलायाव यगा गुरुआबो माखासे सांग्रांथि लानो बोसोन होयो। बिदिन्थि बादियै साफा आरो सुति आन्डारगारमेन्ट्स गान। अरायबो साखोन-सिखोन लाखि। बांद्राय गोदै, एवनाय, मस्ला-मस्लि गोनां आदार आरो जौनिफ्राय गोजानाव था। सानसेयावनो गोबां दै लों। बेफोर गासैनिबो अनगायैबो सानफ्रोमबो एसे ब्याम खालाम आरो थि समाव उन्दु। डक्टर हान्सा यगेन्द्रनि बादिब्ला बगास्राबा सासे आइजोनि देहानि मोनसे मिथिंगायारि बाहागो। नाथाय जेब्ला देहाया गुबुन-गुबुन इसारा होयो, अब्ला बेफोरखौ बुजिनांगौ आरो थि समाव थि राहा लानांगौ। गावखौ जोथोन लानाया साफ्रोमबो आइजोनि बिबान। एसे सांग्रांथि आरो मोजां जिउ खुंनाया मोनसे गिदिर फाराग लाबोनो हागौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।